आदा जेम्स नोंनि हिन्जावनि फिथिगुद बायनायखौबो खोन्थादोब्रा डायमन्डनि सेन्देलैनो डायमन्डनि प्लिज अन्नानै बेनि डिटेल्सखौ हर आं बेनि न' मोनहैगोन अब्लासो बे बुजिगोन। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। तो लोगोफोर बे हिन्जावा आदा जेम्सनि सेन्देल बायनायनि सायाव जा सोंखारिदोंमोन बेखौ लानानै आदा जेम्सआ आरोबाव फिन गोख्रोङै बे हिन्जावनि सायाव फिन जाथाय होदों बा रिप्लाय होदों आरो मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै नायदो। आं थाम्बनेलाव सासे हिन्जाव होदों बे हिन्जावनि फट'खौ नायनानै प्लिज अन्नानै बे बबे डिस्ट्रिक्टनि मा गामिनि बेखौ आंनो खोन्थाहर। माने बियो गोबां हालकाय लादों आंखौ। बे माबायदि मानसिनि लोगो आं बेखौ मिथिगौ। बे हिन्जावा आंनि खाथियाव थानो समायोना समाया आंनि हिन्जावनि खाथियाव थानो समायगोन ना समाया बे मा सानदों हा जानला मोनला बाथ्रा बुंबाय थादों। जों इज्जत होयो जों गोरिबखौबो इज्जत होयो आरो जों गोरिबखौसो मदद होबोयो। नाथाय बे हिन्जावनि बेकग्राउन्ड न'फोरखौ नायोब्लाथ' जेबो गैया। नाथाय बे हिन्जावा आंजों नांनो जाबाय थादो। बे सोरनि लोगो नोंथांमोना बेनि भिडिअखौ नायोब्ला मिथिखागोन बे माबायदि मानसिनि लोगो आंजों मानि थाखाय नांनो आंखौ मानो एसेबां हालकेयाव लादो बेयो। थ' आं बेनि न' मोनहैगोन जेब्ला सानथामसो आं दा एसे बिजि जागोन जेब्ला फ्रि सम जागोन आंनो डिटेल्सखौल' हर आं बेनि न' मोनहैगोन। बेनि न'आव थांनानैसो आङो बेखौ भिडिअ बानायनासो फैगोन आङो। प्लिज अन्नानै आंनो बे हिन्जावनि डिटेल्स हर। बिराद गोरिब मानसिया जेबो गैया न'फोराथ' बेकग्राउन्डआ जेबोआनो गैया। जों गोरिबखौसो मदद खालामो। जों गोरिबनोसो माइरं बस्थासे बायना होयो। बेखौ मिथियाखै बे हिन्जावा। जेम्सआ सोरो बेखौ मिथियाखै। बे जानला मोनला बाथ्रा बुंफैगासिनो दङ। इज्जत होनो रोङाखै बे मानसिखौ। हा बेयो सोरनि लोगो बेखौबो आं मोजाङै मिथिगौ माबायदि मानसिखौ बे मोजां मोनो। प्लिज अन्नानै बेनि डिटेल्सखौ हर आं बेनि न' मोनहैगोन अब्लासो बे बुजिगोन।